हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय नै जोंहा मागोनि अमा बुथारबाय बेदर जानो सोर सोरा अमा बुथारदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय जोंहाबो बुथारबाय दिनै जा अमा बुथारबाय मागोनि दिनैनो बायजा सिगां जाखानाय देग्लाय मागो सिगां हाबा जोंना फिथाखौ मागोनि फिथाखौ आइ बुरैया दोननो होनाया गैलानो ai dùng lại thấy Naya लोगोफोर फिथा सावबाय मागोनि फिथा खिथिनि र' आथा सावखांबाय आरो मा फिथा इयो एन्थाब फिथा बेखौ सावखांबाथाय थाव फिथा सावगोन बेनिफ्राय लारु सावगोन ना बेसे बुरजा सावखांखो नैया नायनोबा बायल'सोलै खोमसिसि नुदों नैया बेखौनो दासो सावदों नालाय ओंखायनो स्निल' जादों जाना नायाखै र' थाइसेबो गथ'फोरासो जाखांजोब्बाय माला नैबे सिबिंदो सिनि Soba sekolah na tang bay man gede berma kena kufur man. Soba nude bak kita hodai man legupur. Soba berma kufur jane nude bay sebang. Kau na lang deh. Oh, kidnap kam le soba. Naya ni legupur ni sana kufur man. Ini legupur na soba kau na lang bay kosa. Jahe bay. Ah rani. Lengi fur kena ikap ke. Berma ya. Ayo ni fulam dengan sih. Laruनि थाखाय एवगोन अनखौ आधा ना इमान बुरजा होनाङालै नायफाय बाहायल'जोबगोन होलाय दे होयो नाय मानि लारुनि जागोनानो जां नालेंखर बारा जागोन होनबा जाबाय दे जोंहा होबाय नेमनि सिबिंफोर लानांगौरा मा लाखौल' मा सेजाद्राय नङा सेजाद्राय नङा बेखौ बारा सेजानो मोनाखै आंखौ जासिगोनलै दुगैनानै दे जाथ'बाय संनांला
संख्रिजों ओरैनो नाना दोनदोंमोन मिक्स खालामनांगौ जाबाय लारु जाहैगोन दायो दासोमोन न' ay bikin laru bikin mana bikin mana kawan bisa malah bikin laru bikin bikin mana bikin mana ya deh ayo bikin kamu ini mà bé không thể lệ em bảy đứa mình không được lắm ạ ya larus tumise das kita dah kelih boleh jabat dah cuma dah बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम गोजोन्थों आरो मागो दमासिनि बयनिसिमबो खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायहरनाय थाबाय थेंक इउ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय